हांग्रि सना आंनि बरफनि बिबार गोसोमनि रानि आंनि जिउ आमाय थुख्लु नोंखौनो हाबा लाबाय जेब्ला नोंजों आंजोंनो मिलायलायनानै गथ' बानायबाय जेब्ला मानसि फिसानिफ्राय गिदिर खालामबाय जेब्ला आरो आं बेलेगखौ मानो गोसो थोबावनांगौ जाखो बेबो हौवा मानसिखौ आं रावबो हौवा मानसिखौ मोजां मोनालै नों गोदोनिफ्रायनो थगायबोबाय आंखौ दाबो नों आंखौ थगायनो सानदों नों आंखौ बेसेबां थगायनो अमा राजा नों ओरैनोबाबो सासेखौ नङा बैखौ नङा गोसो थोबाय थाखायो उन्दै उन्दै हिनजावसाफोरखौबो माथो हौवाखौबो गोसो थोबायदां आं मा पाप खामानि मावनायनि बिदि हौवा मोनखो नोङो मोजां हौवाखौनो मोनदोंब्रा आंग्रि सना नोंनि हौवाखौ बुहुमनि मानसिफ्रा बेसेबां लुगैयो हिनजावफ्रा नोंसो बिराद लाखिब्रा नों गावखौनो लाखि साननानै गाब्लाबाय थाबाय आंलाय हौवा मानसिखौलाय मानो गोसो थोनांगौ बे दाउस्रि देलाय मुसुगुर फुलायलाया बोरैबा मोनसे खालामोलै बोरैबा मोनसे अहंखारिथार मानसियानो सोरनिफ्राय मा खोनाखो माबा आंखौसो हौवा गोसो थोयो होननानै निउसआ होजोब्बाय आंहासो दा मोखां गन्थं ओंखारनो हायि जाबायना अब्लाबो आं नोंखौ बुरखायदोब्रा हांग्रि सना नोंलाय मानो बेफोरनि खोथाखौ मानिनांगौ आंखौ नांलाबा नांला होननानै बुंखादों ना गथ' गथाय लानानै आंहा थाहैनोसै बहा थाहैनो नोंलाय थाहैगोन आं जेराव मेरावनो नोङो दिनै हिनजावखौ गोसो थोलाय गाबोन हौवाखौ गोसो थोलाय उनावहाय जिब जुनारखौ गोसो थोबा मा जानांगौ आइला जामाइला मा खोथा दिहुनखोब्रा नोंलाय आंलाय मानो जिब जुनारखौ मोजां मोननांगौ जाखो गोसो थोनांगौ जाखो मैला मैथा बाथ्रा दाबुंलै आं रोंलालै आं बे हाफांखौ जोंबाय खिन्थु मानसिखौ बे हाफाङानो खालामजोब्बाय गासिखौबो बे हाफांखौनो फन हरनानै नङाबा लोगो हमैनोसै आं बेनि उनावसो दाउस्रि देलायखौ उल्था खादावगोन आं दाउस्रि देलायनिलाय मा खोथासै नोंनि आखलानो बिदिनोखाबा नोंखौलाय सोर फोथायनांगौ जाखो दाथ' नों फोथायखानाय नंला जियानो जादोला आं हौवा मानसि गोसो थोआलै मानो आं हौवा मानसि गोसो थोनांगौ जाखो मुगै सुगैलाय मालाय सोरबा हौवाजों हौवा गोसो थोलायनायखौबो आं गाज्रि होना बे बिसोरनि खोथासै नाथाय आं हौवा गोसो थोआलै मानो बेफोरबायदि खोथाफोरखौ रायखाङो बुरखाङो नोंसोरलाय ओइ नेवला यास बास गारिया दिहुनै थां हाफांमोननि फारसे लानानै थां न'आव यास बास आरो दावदै मा नायबाय थाखो नों बाजैखौ बुजायफै मा होनना बुजायनांगौ आं आदा दाला नोंखौ बुंनानै लाब गैया ओइ हांग्रि सना आंनि फिथर आं नोंनि अनगा रावखौबो गोसो थोआलै बाजै आदाया जुदि हौवा मानसिखौ गोसो थोबायबा आरो बेथ' हिनजाव मानसिफोरखौबो गोसो थोबाय थाखायो बेनिखायनो नोंबो सोरबा सासे हौवा गोसो थोदो नों सोरखौबा गोसो थोयोबासो आदायाबो नोंखौ मोजां मोनगोन लाजिया दावदै बिबाजैखौ बिदि बुंनो बिबाजैखौ बिदि फोरोंनो हामगौ बाजै दानि जुगाव बांसिनानो बिदिनो जाबाय हौवाफोराबो हिनजाव गोसो थोनाय थाखायो हिनजावफोराबो हौवा गोसो थोनाय थाखासै दाना जोंनि बर' समाजावबो सोलोंनो हमबायसै मानसिफोरा बेलेग हादराव बेलेग जायगायाव बेलेग डिस्ट्रिक्टआव बेलेग स्टेटफोरावथ' बिदि सोलिगासिनो दङ बेनिफ्राय बुलाय सुलाय दानलाय जोख्रुबलायबो जागासिनो होमबालाय आंलाय मानो बुलायलाबायनांगौ जाखो मानो न'खरखौ असान्ति खालामनांगौ जाखो जियानो जाया मानो आदाखौ जुदि नोंनि खालामनो लुगैदोंबा नों आदाखौ मेगन साहो बेनिफ्राय सोरबा हौवाखौ गोसो थोब्ला खालामा आं बेबायदि बाजै आंनि खोथाखौ मानिनानै नाय गैया मानि आं बेफोरखौ ओइ दाउस्रि देलाय नोंना खर'आ गाज्रि जाबाय नामाब्रा हा मा जानला मानला निउस होलाबायखो नोंलाय अमा राजाया खि गारगोन दा हा बे अमा राजायालाय मा खालामनो हादोंसै जेबो पावारानो गैला बेनाव पावार गैया होननानै दाबुं मानसिजोबा बेना दानि जुगाव रावजोंबो सुथुर जानानै थानो नांला मालानि दिनाव मा खालाम खुमायो रावखौबो फात्ता मोना बयबो गोसो सिङाव साननानै लाखाजोबो मिथिबाय नोंलाय मानो जानला मानला बेफोरबायदि निउस होनांगौ जाखो मा हौवाजों हौवा गोसो थोलायनाय बेलाय हौवाजों हौवा गोसो थोलायनाय हिनजावजों हिनजाव गोसो थोलायनाया इण्डियायाव लिगेल जाखाबाय हाबाल'सो खालामनो मोना दा होमबाबो नोङो अमा राजाखौ बिदि होनगोन नामा अमा राजाया हौवा गोसो थोयो नामा गोसो थोयोथ' आरो नङाबा हाफाङा ओरैनो बुङो आरो बहा हाफाङा खोन्थाखो नोंनोलाय हाफांनि खुगानिफ्रायसो खोनादों आं हाफाङा अमा राजाखौ बुंबाय थानायखौ नुनानै निउस चेनेलाव निमाहा बिफिनदो बाथ्राखौ बुंफ्लांदों होननानै माहाजोन जानोबा गिदिर रिस्कबो लानांगौ जेसेबांनो माहाजोन जागोन एसेबांनो रिस्कआबो गेदेर जागोन नों जुदि बेखौबो मावनो गियोबा जेबो जाला नोंजों आं आंनि निउस चेनेलखौ बिराद पपुलार खालामनो नागिरदों आरो लोगोसे आङो एस्ट्रलजिबो सोलोंदोंना गोदाव सोराव अजा बुरि होनजासिगोन नों मानसिफोरालाय आं एस्ट्रलजि होननो गोसो गैबावासोमोन मिथिबाय निमरलजि एस्ट्रलजि बेलेग निमरलजिखौ नों आंबो एसे एनै बेसिकखौ सोलोंना लानो हायो आजिखालि बुहुद प्लेटफर्म दं गुगोलाव ChatGPTआव इउटुबाव नायनानैबो जोङो बेसिक नलेज लानो हायो मिथिबाय बाद दोन बेफोरखौ जायखिजाया अमा राजानि बेफोरबायदि निउस होनाया बारा मोजां जायाखै निउसआ बोखारफिन आं बोखाराहाय बे अमा राजाया
मिथिगौ नों बे हौवाखौनो गोसोथोखायो बायदि मोनदों आं जाला माला खालामबाय थायोलै आं नोंनि बेफोरबायदि भुल मावनायफोरखौ बेसेबां सुद्रायबावनांगौब्रा नोंखौलाय सोर सुद्रायनो होदोंसै नों जामारलालै मानसिया नों जामारा गाबोन दुब्लियाव थांलै मानसिया एसे माइफोर गायहैथां थां आंलाय मानो गायनांगौ जाखो आं रिपर्टल'सो लाहैगोन खोथा बुंबा फंसेबो मानियालै नोङो खामानिखौ रिक्स लानांगौ बेनिखायनो आं रिक्स लायो मिथिबाय मा रिक्स लाबाय थालै नों अमा राजानि निउस मोनदोंलै आं अमा राजाया गोसोथोमारो नामाब्रा हौवा जालायबाय नोंहाबो गोसोथोयो खोमालै बेनिखायनो आंखौ खुदुमनायनि खोथा बुंदों बियो तात मा थद बेलाय दहाय आंखौ खुदुमनायनि खोथा बुंदोंब्रा बियो बांद्राय फोथायलांनो हालाय लाङाखैलै आंबो अमा राजाखौ नोंबो मस्ला मस्लि होनायाव आरोबाव संख्रि बारा गारदेरना होफैलायबाय नामाब्रा नंगौब्रा नंगौ आंखौ खुदुमनो नागिरदों अमा राजाया दाउसो देलायानो मिथिदोंना ओमफ्राय हाफाङा खोनादोंब्रा आं रोंलालै अब्लाबो बेफोरबायदि निउस होनाया गाज्रि जाथारदोंलै दाउसो देलायना निउसखौ होनांगौ होना बेखौ आं मिथिला नाथाय खोथाया नंमारगौ नामा होननानै बेखौसो सोंनो फैदोंमोन जेबो मिथियालै आं बेफोरखौ आं गैया नै माथो बमरुमया रागासो जोंसोबाय नोंखौ खुदुमनो नागिरथारदोंमोन अमा राजाया खुदुमनो नागिरनाय बायदि खोथाखौ बुंदोंमोनथ' आरो बियो हाफाङा खोनादोंना आयौ नंगौ होमबालाय गिथारलाहाय आं अमा राजाखौ बाथो होमबाबो निउस होगारगारथारबाय आरो नों आंजोंलाय देन्जार गाजा मानसिलै दे थांनोसै बे थफिरामखौबो होनांगौमोन आं बावनानै थाबाय ओइ थफिराम मुदा हले बारा मोजां नंखाया हुख्रुमलांजागोन बेबायदि पापखौ नोंबो मावाब्रा बेखौ आंबो मिथिगौ आच्छा माथो बिराद भाइराल जागासिनो फेसबुकाव अमा राजाया हौवा मोजां मोनो होननानै बोरै मोनदों बोरै मोनदों बापावै आंनि बिफायालाय मा मिथिनांगौ जाखोब्रा बिफाया मिथिनाय मोनब्ला आं नोंनाव सोंगौमोन अमा राजा खोथाया जुदि सैथो मारबा नों जेबो साननाङालै मानसिनि गांनाय उखैनाय लुबैनाया गोदान उजिबाय थायो साबा गासै सोबागोन नोंखौ मिथिबाय मा जालायखो आंहालाय नोंनि थाखायनो जादों दाखालि साला नों आंखौ लिंहरामोनब्ला हाफाङा खोनायामोनब्ला आरो दाउसो देलाया फैनानै खोनानो मोननाय नङामोन ना बे नोंनि थाखायनो जादों नै दाना माबा आंनि थाखाय जालायबायनो आंहाबा मा खालामलायखो जानला माला दा बाथ्रा बुंलाबायब्रा नोङो हामगौ नामा बिदि बुंनो हामनाय हामिखौ बादो दोद अमा राजा आं माने खबरसो लादों नों बेखौ एसेबां गाज्रि मोननाङाब्रा नों बायदि मानसिया आंनि नोजोराव लाथिख'सो बेनिखायनो आंजों रायलायनो दाजुजि मिथिबाय माबा लाव होजागोन आंजों बापावै देलै दे नोंनिनो जै जाथोंसै थांनो बापावै आंहासो दाय जालायबाय गावहासो दाउसो देलायजों निउस होजादों हाफाङाबा मा खोनाखो मा खिन्थानानै होखो हिनजाव मानसि मिथिलाय लाङा आंबो अमा राजाया आंखौ एसे जंखायनायलाय जंखायदोंमोन रागाजों बेखौबो दाउसो देलाया खोनाफैनांगौ जाबायना मोनसे आफोदसोलै गारमाया मानदोंबो सादोंबो मानो न'आव फैनानै बिदि जाखो आं आइ आफानोबोथ' खोन्थानो हानाय नङा नङाबा बिसोर आंखौ जापानाव हगारहरनो बागोन फारसेथिं आंहा बेसेबांबा बुरजा एसाइनमेन्ट दं डिउटिबो दं थाबैनो जापानाव थाङाब्ला आं माबोरै फैसा खामायगोन आरो न'आव हरगोन आरो आंनि फरायनाय सिमाङा देहाखौबो बारा मोजां मोनाखै माथो बिदिबा बोरै जानांगौ जाखो आं स्ट्रं थागोन ओंखाम ओंख्रि संनानै आइमोनजों आफाजों ओंखाम जानानै दिनैखौ मोजाङै बिदाय होनानै गाबोन फुङाव ओंखारलांनोसै आसा खालामो जापान मोनहैसान्दि गासैबो मोजां जागोन दसे 5 मिनिट गोदनाखौ रेस्ट खालामनि र' माने एसेबां खस्थ' मोनदों एन्टनिय'नो खोन्थानो नामा एन्टनिय'आबो गावनि न'नि खामानियाव बेस्थ' खोमा जेने तेने जापानावल' मोनहैथोंसै ओजों मोजाङै नायहैनोसै आं जोंलारि आइ नै माथो उन्दुदोंसो उन्दुथोंसै दे आंलाय सानदोंमोन जोंलारि आइनि साहा फुदुंनाय लोंनो आं गावनो फुदुंहैनोसै जोंलारि माथो फावगालिसो जिराय जोंलारियालाय जोंलारिया उन्दुनानै दं उन्दुदों दासो सान मोनायाव मेंबायदां जिराय फोजाहैनि आं जागोन दे जा फावगालि फिसा जिरायथ'दे आं साहा फुदुंहैनि आं हारसिं जिरायनानै मा खालामनो आं फुदुंनानै होगोन दे आलै फिसा आं फुदुंगोन जेबो नङा फिसा जेबो नङा जिरायनानैल' था जागोन दे जोंलारिया मोजाङैनो दङ ना मानसिया बे बाराव बोरैबा स्रां गैया जाथारदों माथो ना माबाफोरसो जादों हेलौ दहाय फन हरदोंमोन आं मानो रिसिभ खालामाखै आं स्कुटि सालायबाय थादोंमोन मानो आं जोंलारि मोननाव फैदों आच्छा आइया मोननैसो बुस्थु नोंनो हरफानो नागिरदों बेखौनो जोंलारिनो होफैनो फैदों आंनो न'निफ्राय जेबो बुस्थु नाङा आइया हरफादों लाबानो जाबायना नों आच्छा जागोन दे जोंलारिनो हरफाबानो जाबाय माला फैगोन जोंलारिया गाबोन थाङोनो
गाबोन फैगोन औ गाबोन थांगोन बियो आच्छा हरफाबानो जाबाय दे होमबालाय आं जोंलारिजों रायलायनि बाय फावगालि फिसा ना साहा लोंदो थेंक इउ जेबो नङा दे बाखि खबर मोजां ना औ मोजां बेगावलाय मा लादों गाबोन जोंलारिया जापानाव थांसिगोनखाय आइया मोननैसो बुस्थु हरफादों बानलु बेदांनि थाखाय नंगौ नामा औ बे आनैयालाय बहा थांदों बारियाव दङ बियो मैगं खनसायहैदों दखानाव थाङाखै होमबा दिनै जोंलारि आइया गाबोन थांसिगोनखाय दिनै दखानखौ थाबनो बन्द खालामबाय नंगौ नामा औ जोंलारिया गोबाव जागोन नामा सिखारनाया आं फोजाहैनि र' नाङा दे आं साहा लोंखांनानै गावनो फोजाहैगोन जागोन दे जोंलारि ओइ जोंलारि मानसियालाय लोमजादों ना मादों जोंलारि फावगालि नोंना गुजुनाया दाबो हामाखै गैयाहाय माथो मुलि जाबाबो हामाखै गोरान गुजुगासिनो डाक्टरनाव मोजाङै नायजायाखैदां नों नायजादों जेबो गैयासो होननानै बुंदों आवगायबो उन्दैयाव बिदिनो गोरान गुजुखायोमोन आं बेनिखायनो बांद्राय जेबो सानाखै जोंलारि आइया मोननैसो बुस्थु हरफादों बानलु बेदांनि थाखाय नों बेखौ गाबोन लानानै थांदो दे जागोन दे फावगालि नों जापानाव थाङा नामा आं दानो थाङाहाय उनाव थांगोन सम आरो सुजुग मोनोब्ला फैबानो जाबाय आं नोंखौ जापान बेरायहोगोन जागोन दे फावगालि थेंक इउ मानि थाखाय नों दासिमबो आंजों लोगो महरै थानायखाय बेफोर जेबो नङा जों सानैया गोदोबो लोगोखामोन दाबो लोगोखा थेंक इउ फावगालि चौके जेबो नङा बेफोर जापानाव थांनानै गेजेर गेजेर फट'स हरबानो जाबाय औ नाथाय माखासे खामानिया ओरैबायदि बिजि प्रेसार जायो बेनिखायनो न'आवबो फन हरनो हाया जायो बुजिदों आं बानलु बेदाङाथ' फनखौनो हरखाया जोंनो रावबो सिखिरियासो गेजेर गेजेर खबर हरो मिथिगौ ना बानलु बेदाङा सिखिरिखौ मोजां मोनो मा बानलु बेदाङा सिखिरिखौ मोजां मोनो नों मिथियामोन आं मिथिया रावनोबो खोन्थाखायाखै मानसिया आंनोबो खोन्थायाखै आसा खालामो बानलु बेदां आरो सिखिरिनि मोजां मोननाया जाफुंसारगोन औ आंबो बेखौनो सानो नै नों बिराद गुजुगासिनो दे एसे रेस्ट लादो आं थांनोसै रथ' जोंहानाव ओंखाम जालां नांला दे जायखिजाया गाबोन फुङाव मोजां थांबानो जाबाय बाय बाय आच्छा नों मा खामानि मावखोलै हो माथो नोंखौसो होननानै बुंबाय दाउस्रि देलाया आं दासो सोंहरदोंमोन दाउस्रि देलायनाव मा नोंनो खाबुल' नांथारगौ नामा दाउस्रि देलायजों रायलायनो नङा खोथाया बिराद सेन्सिटिभथ' अमा राजायाबो दा दावराव खालामफैसिगोन नोंलाय मानो जानला मानला बाथ्रा बुंनांगौ आंलाय मा बाथ्रा बुंदों आंलाय अमा राजाखौ नों हौवा गोसो थोयो आरो होननानैसो बुंदों बे खोथाखौनो दाउस्रि देलाया मा साननानै निउस हैखो बेसो मिथिगौ दा आंबो दाउस्रि देलायखौ बुंदोंमोन मानो होखो होननानै उल्था आंखौसो फान्दायबावबाय बेबो नोंसो खिन्थादों दा होननानै आसरित ना बे दाउस्रि देलाया जेरैबो जारलाखा बारा थिग जायाखैलै नोंना नों खोथाफोरा गेजेराव हाबसननाङाब्रा आं हाबसनाखैबो रावनोबो खोन्थायाखै आं अमा राजाखौ बुंबाय थानायावनो दाउस्रि देलाया खोनानानै बेखौ निउसाव हैबाय बे दाउस्रि देलायनिसो खोथा दा आंनिथ' नङाना आरो बे दाउस्रि देलायालाय मानो बिदि मावो बेखौ नोंसो मिथिसिगौ बे दाउस्रि देलायाबो मा खालामबाय थायो आच्छा दिनैनि भिडिअखौ बेखिनियावनो दोनथ'बाय मोजां नुदोंबा लाइक होनानै गालांदो कमेन्ट मोनसे अके बाय